हेलो लोगोफोर, गुड इभिनिं लोगोफोर। नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ'आव फिन खेबसे बरना लाहरनाय जाबाय लोगोफोर। आसा खालामो बयबो नोंथांमोना मोजां दङ होननानै। जोंबो मोजां दङ इसोरनि अननायाव। जोङो नै नानिजों आंजों नोंथांमोननि सिगाङाव मोनसे शेयार खालामनो नागिरदों। माने बेखौहाय आं माने अनलाइनाव नानिनो मोनसे बिहरदोंमोन आरो ना, सारप्राइज होबाय आरो आं बेनो। ओमफ्राय बेखौनो माने आंबो नोंथांमोनजों लोगोसे एसे नायनो सानबाय आरो ना लोगोफोर। आं नायाखै नायनाया, सारप्राइज होनो नागिरनायखौ बेहा माने फैनानै स्कुलनिफ्राय बेग दोननानैहाय नुफैखोमादों, माने आं दोनखोमानो बावदों आरो ना लोगोफोर। बेखौ नुनानैहाय बे नायबाय, ओमफ्राय आङो नायदोंबाबो आं बख'नानै नायाखै आरो ना लोगोफोर। बेनो बख'नानै नायनाय जाबाय आरो ना। माबायदि सफैदों बेखौनो नोंथांमोननिसिम शेयार खालामसै लोगोफोर। आरो लोगोसेनो गुसुफ्रा नोंथांमोननिसिम माबायदि लोगोफोर खोन्थाहरलायदो। दामानेथ' बिराद अयनाय गुसु जागासिनो लोगोफोर, गोजांनायफ्रानो अरनि खाथियावनो सिखारनो बायो आरो ना लोगोफोर। जेबो नङा लोगोफोर, दिनै भिडिअआ बेनोमोन आरो ना। आं बेखौनो नोंथांमोनजों लोगोसे एसे शेयार खालामसै साननानै आं भिडिअ बानायनाय जाबाय लोगोफोर। टाइम सोलाबाबाबो आङो एसेबाबो टाइम बरननानैबाबो नोंथांमोनजों रायलायनाय जाबाय आरो ना लोगोफोर। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा अननानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय आरो लोगोफोर, कमेन्ट खालामबानो जाबाय आरो ना लोगोफोर। नायनोब्रै लायलै मामि, लोगोफोरनो देखायनोसै। नैबेनो लोगोफोर गस्ला बिहरदोंमोन आरो आं नानिनो, ओमफ्रायहाय मेसिआव बिहरदोंमोन। ओमफ्राय माबायदि सफैदोंहाय नायनि आरो ना लोगोफोर। नोंथांमोनाबो नायलांदो आंजों लोगोसे। माने साबस्क्राइब सारप्राइज होग्रायानो मोनथिबावाखै आरो ना, आं लाबोनानैल' जास्ट होफैदों। ओमफ्राय माने बेहासो मोनग्रोनानै नायग्रोलायखादों आरो ना, आंसो नायबावाखै। ओमफ्राय आं दा नोंथांमोनजों लोगोसे आंखौ नायनोसै आरो ना लोगोफोर। फिसिनानै दोनखादों एन्जरा सिगां नै बेनोमोन लोगोफोर ड्रेसआ। गस्लाया बे एसे देरद्रायगोन नामा नानि, एसे गेदेर जागोनथ'। गिदिर जाखायो, नायना गाननानै नायखांबाय। आयु, गाननानै नायबावबायनो लोगोफोर। गावहानो नायदों। नै गाननानै फैदो मा, गाननानै देखायदो। नै लोगोफोर एसे ओरै थाबायबोलाय माबायदि नुयो। ओरै थालाय, ओइथिं थालाय, उनथिं थांफिनलाय। नै गस्लाया गेदेर जादों, ओमफ्राय लंपेन्टआ गोलाव जादोंना लंपेन्टआ। देलाय एसे बेसेबां गोलाव जादों बोख्लायजोबलाय देलाय। बे बुस्थुआ सर्टसोमोन लोगोफोर, ओमफ्राय आङो चइस खालामनाया जायासैदां, गेदेरसो सफैबाय आरो ना। जेबो नंला, फैदो ओरै फैदो दे, थाबायबोदो दे। मोजां नुदों दे, खोन्थादो लोगोफोरनो माबायदि मोनदों। मोजां मोनदोंनो, गस्लाखौ फसायदों बियो। बे लबारसो नामा, बे ओरै टाइटआनो जाखायो, जेबो नङा। बेनोसै लोगोफोर बेना गस्लाया। हनै जाबाय, गोलैगोन। बेनोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ। माबायदि नुखो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। आङो एसेनोसै दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनोसै लोगोफोर। टाइम गैला, आङो अनेक खामानि दंमोन ना लोगोफोर। नोंथांमोनाथ' मिथिखायो न' बां सिफायबा माबायदि खामानि जायो होननानैहा। मिस्ट्रिजों खामानिजों ओंखाम ओंख्रिजों जानानै दङ लोगोफोर। आङो बेरायनो सानबाबो जेराव बेरायनो मोनाखै, आरो भिडिअ खालामनो सानबाबो भिडिअ खालामनोनो मोनाखै आरो ना लोगोफोर। गाज्रि दामोन लोगोफोर, गोबावजोंबाबो नुजाफैनाय जाबाय दिनै नोंथांमोनजों रायज्लायनो लुबैनानैहा। बेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअआ, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन। बाय।